थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलियाबो खुलुमबाय आं अनाया ब्रह्म रंजालि बैसागुनि गासैखौबो अन्नाय आरो हामलायनाय थाबाय 19 तारिख खालि आंनि गोदान मेथाइ थाफ्लि बना रिलिज जागोन आसा खालामो बयखौबो नायगोन होनना फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि गेजेराव आं प्रग्राम खालामनो रेडि जाबाय आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन प्रग्रामनि थाखाय जगाजग खालामनोबा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालाम